Hello. संक्रान्तिनि जोंहा दिनै माबायाव थांनो ओंखारबाय नै बावखुंग्रि ओरै मा खालामबाय थाङा होनदोंमोन ओमफ्राय दा टाइम मिलायनायखाय थांना फैनोसै आरो दसे रिनानै फै सोर सोर थांगोन आं जा नोंसो माथो नैबे थांगोन बे सेंग्रा ओमफ्राय नै नानि बिफा थांगोन साथामजों थांगोन आरो साथामजों देलायबाय आंनो मा गानदों जागायबाय नायलांबाय थायो दा लोगोफोर गाखोनाय जाना जाया जायखिया गाखोनाय जायाबाबो आङो गाहायसिमाव थांनानै फैनो होननानै ओंखारबाय आरो ना लोगोफोर बिदिबा नायलांदो स्टार्ट खालामबाय दिनै माबायावसो ओंखारबाय संबाय जाबाय ओमफ्राय गोखा गोखै एवनानै लाबाय एसे बेदरजों ओमफ्राय 10ता बाजिबाय आरो जों 10तानिफ्रायसो स्टार्ट खालामबाय आरो ना हेलमेट हमसै दा नायलांदो बरिया गोजौ गाहाय खर'खौल' नुयो गोजौ गाहाय मोनहांबाय हम लोग पैदल से जा रहा हुआ तो लड़की लोग भी बहुत ज़्यादा है इधर पर देखिए गाइस वो माय गॉड ब्यूटीफुल ब्यूटीफुल
Đã finiu khép. Khép ngay chưa thì anh đã. Ada. Có cái gì nào? Max naku mana? Gimana jatuh? Mari jatuh. Nahara. Mobile dah kita gula mari ses ka. Lagu cibai. Ski cibai sana tu lain tu. Jangan dah jangan ada sanai. Plastik mana? Ini betul. Saya betul. Jangan dah betul. Lama tua. Ayo, pergi nang lah sebeng nani. Sana saya warna rit jabai. Ayaw karena mingga na ini sana saya boy itu tak Ơi, ba sao ra về lại? Mau một rừng lại. Uma con đại. Laga kuri mukuri salah sesama. Laga kuri mukuri kikala sesama. Tisha. Thằng là thiệt chứ không bay bữa đàn nữa. Yang dah sana ya. Warna beri mendelani. Warna. Kì váy nơi. Nơi mà lại lương phẳng này như khử lương xây ra bà cụ. Nô. Sáng ra khử nó thẳng năng cái nơi. Hey. Hello. Meza. Đây về đây bánh. खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांनि थाखाय बिथाङा थुलुंगा मोननायनि सिख्ला नैबे बैसागु सिख्ला नै नायदो बाबुंग्रिनि बे बैसागु सिख्ला मानसिफ्रा कुइसन होबाबो एन्सारखौ होनो हाया नै बिसोर बावखुंग्रिनि बैसागु सिख्ला नै बियो नै नायदो नै बेसेबां मोजां फावदुद बाहाय फैदोंबाबो रावबो बैसागु सिख्ला नङा नै बे जादों बैसागु सिख्ला बिथाङा जाहैबाय मानगोनां कका ब्रह्म चेयारमेन 11 खेबसेया बा हौवासाफोरनि दंफां बुखुनायाव चेम्पियन जादोंमोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मन्टु सिमै फैनांगौ बिथांमोना हानजायाव फै मन्टु दैमारि सरन्जय दैमारि डमिनिक दैमारि
बलराम दैमारि बैथिं मा मा दं धर्मेन्द्र दैमारि जायो दासो मा जाबावनांगौ प्रदम दैमारि जाला जाखांखानानैलाय हो जाखांखानानै मा जाबावनो सेथि बान्था मोनदों बिथांमोनहा जागोन नामा आरो बे बान्थाखौ बारा गोसो जाया आं बिदियाव जानो बेसोर फार्स्ट चेम्पियन आथिं सुनोसो लुबैबाय आरो बिनि राङा आथिं सुनोसो लुबैबाय दाहाय आरो बे बान्थाखौ गथायनो थाखाय आङो बिटिसि माननीय जयेन्ट सेक्रेटारि मावि प्रमद मेडामखौ आङो जानायफोरा नै मालाय जानो नामा दहाय जायाबानो देन जाजागौमोन हानजायै दासो मा जानो हाबावनांगौ जानो बायनो जाहैसिगोन बेयो मोनसे दा थिगिलानो आबु देरनायनि दं नामा खानाय लावनायनियानो मालाय मा मा दं फुथुला जों गेलेया बियो बिदि बावखुंग्रि हाजोनि फोरबोजों अनला ओंख्रि माबा जायो नामा जाया आङो जानो गोसो जाथारा आं जानो नामा दाउदै मोनि आं जाया आं न' हांनानै जाहैगोन नांगौबा ओंखायनोथ' होनदां हांगारल' नांगौदां दाउ गांखं मोनब्रै लांनानै हांनानै जाहैसै होनखाबायना मोनानि नुजोबबाय न'आव हांनानै जाहैसै नै अमाखौ जानोसै नामा नै बे फाग्लाखौ नै दतमा मोनलाय मोजांलै खेबखांबाय आङो दतमा मोनलायलायनाय थुदा थांसै बेंखर जोमनायसो बैलाय बैथिं ओंखारग्रा थागोन ना इब्रै जायोहाय सौफैबाय जोंहा बावखुंग्रिनिफ्राय ओमफ्राय दुगैखांबाय आङो खर' लोबखांबाय आङो दुगैखांनानैसो न'आव हाबबाय नै मामिनो केक लाबोदों हेपि बार्थडेनि केक नै जानो नै ओमफ्राय आजाबो लाबोदों नै आजा नै आजा भिडिअ बानायदों आजाया मोजांथार ना मामि आगैया नै आजाबो लाबोदों दे नङा आबैजों थालांदोंमोन आं बामसै आजा दोंना मा बोलो बे गोसोमाव बिखानि गोसोमाव बेयावनो बोलो आजा रोङा आजाया गाबबाय नै आजाया गाबबाय नै या आजाया गाबबाय नै जाद' नै केकआ जाद' दे आरोबाव मेंबायनो बै गोसोमावसो नैबेयाव दे नारसिनथार एलाय जाबाय गाबदों आजाया गाबदों हाथाय दंलायो मोननै जा